खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मनि बरो इउट्यूब चेनेलावहाय बयखौबो खनसे बरायबावनाय थाबाय आरो दिनै गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नैबे बिनानावफोरा गेम गेलेयोनो आरो माबायदि गेम आंबो मिथिया, बिसोरनो खोन्थागोन दा। खोन्थादो गेमखौ माबायदि। जोङो बावहाय सासेयाव मोनथाम खुरै लेखा लिरदों आरोना, माने गासिबो नुजोबो आरो बहाय सासेयाव मोनथाम खुरै। जों खेलानो जाहैबाय बेयाव जाय जों साथामा खनानै अबे मोनसेखौ मोनो बेखौनो बानायनांगौ आरो, माने एक्टिं होनांगौ आरो। जों बेखौनो गेलेनो सानबाय। दे खोन्थादो। खेला बिदिनो आरो गाबनाय दङ, दंफां गाखोनाय दङ आरो खिथु सोमावनाय दङ, ओमफ्राय हाब्रु फुननाय दङ। ओमफ्राय जोङो बिसोरखौ बेसेबां सयथाना सासेयाव मोनथाम खुरै माबा 12टा दङ आरो। क्या बोला तूने? मोनथाम बा सॉरी। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं? नयथा लिरना लादों आरो बिसोर बावलायलायो लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय सापर्ट खालामलांबानो जाबाय। आरो लोगोफोर मोनसे खोथा खोन्थाना दोननि, जोङो इसोरखौ भिडिअ बानायनायाव लायोबाबो आङो सुनिबार देवबारावसो लानाय जायो। बिसोरना टिउसन थायो, स्कुल थायो, ओंखायनो आङो सुनिबार देवबारावसो लायो आरो। ओमफ्राय बेखौबो आं जबरदस्ति लिंनानै लाबोआ, गावसोरनो बानायनो गोसो जानानै फैयो आरो। नोंथांमोना साननो हागौ गावनि चेनेलखौ दावगालांनो थाखाय साबस्क्राइबार बारायनायनि थाखाय इसोरखौ बानायहोयो, नाथाय आं बिदि नङा। आं बिसोरखौ जबरदस्ति लिंना लाबोआखै, गावसोरनो बानायनो होननायखाय आंबो बानायनो होबाय आरो। नोंथांमोना बिदि दासान आरो। दायो जोङो किलखौ बानायलांसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। दे बिदिब्ला इन्टारेस्ट मोनगोन लोगोफोर। नायलांबाय थादो होमबा लोगोफोर। जोङो दायो बे बारियावनो लानो नागिरदों आरोना। लोगोफोर जोङो दायो बे बारियावहाय माने खेलखौ लागोन आरोना। न' सिङावहाय उसुबिदा जानायखाय जोङो बारियाव फैबाय। जोङो खेलखौ जागायजेननोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो ना मा होनो। जोङो दायो जागायबाय खेलखौ, दे नायलांदो। नै थेमाया जोंनियाव दोनखादों। थेमाया जांख्रिसै आङो। दे जांख्रि। दे लादो। दे नोंनो खासनग्रोदो। हांसोबो मोनो लोगोफोर। बेखौ दांदो, बिराद एक्साइटेड जाबाय। गोदोना सोमावनायनो लोगोफोर, गोदोना सोमावनाय मोनबाय आं। माबायदि सोमावो गोदोनाखौ आं सोमावनो रोङा। ये क्या है? लोगोफोर आङो गोदोना सोमावनो रोङा आरोना। बिसिबाय लादो, सोर लागोन? हायाव दुबाय मोनबा जायोहाय लोगोफोर। आं मोनाबानो जायो लोगोफोर। थथि स्टाइल लोगोफोर बिराद माने थथि रायलायनांगौ आरोना नोङो। बियो आङो दायो थथि सेस माबा नागिरबाय आरो बुंनो नागिरबाय आं दा नै। रेडी साउंड टेक 7 एक्शन। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो? मा ओंथि जादों? आं दायो जोब्बाय। बेखौनो लाखानांगौ। आं दायो माखौ मोनखो? दाउखा गाबनाय लोगोफोर। दाउखा गाबनाय मोनबाय आङो दायो। नै दाउखा गाबनाय लोगोफोर, आङो दायो दाउखा गाबनोसै। आरोना। नै नुखाबाय दा मोजाङै? आं गाबनोसै लोगोफोर, नायलांदो बिदिबा। बेटा तुमसे ना हो पाएगा। भाई मारो मुझे, मारो मुझे, मारो नहीं, ये मजाक हो रहा है। एक सेकंड यार, मजाक हो रहा है। कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। लोगोफोर रोंलाङो, दाउखा गाबनो रोंलाङो दायो जोब्बाय। नै आं दायो बिसिनोसै लोगोफोर, जोब्बाय आङो बे ससेयावनो। आं दाउखा गाबनो रोङा नालाय लोगोफोर। दे दायो आङो लाबो लोगोफोर, आं सोमावगोन दे।
मा मोनो नायनोसै लोगोफोर खनगोरा एबार आं खनगोरनांगौ ना खनदो एम्बु बानाय लोगोफोर एम्बु बानाय मोनबाय लोगोफोर आयु देखा आपने लापरवाही का नतीजा है आं दायो जाखिनायसै आं खनसै लोगोफोर इसरा फामा मोनो नायनोसै दायो मोनगोन हामगौ र' आं दायो खननो हाला लोगोफोर बासायदो हांगार फुननाय साला ये दुख का खत्म नहीं होता बे हांगार फुननायसो मोनगोन अभी मजा आएगा ना भिड़ो नाय नंखाय सानदोंमोन नाय हांगार फुननाय बेखौ नाफाथि बायदि नुयोना आङो दायो मा खालामबावनांगौ लोगोफोर नायलांदो जेन्टेलमेन थेबाबो आं हांगार फुननोसै हाय गाइस आङो दायो हांगार फुननोसै नुखाबाय दा बिराद दंखायो हांगाराबो दहायसो संगोदानखा नुखाबाय दा फुननोसै गाइस बिबारा फुननो नङा जों फुनाबाथाय मोजां जागौन आरोना फुनदाल दायो जोङो आंना फेल जाबाय नालाय आं दा जाखिसै एबार फरसानि बारि जुमाय फेनाय लोगोफोर जुमाय फेनाय दे दायो देखायदो एक्टिं जुमाय फेनाय लोगोफोर नायलांबाय थादो बिदि जुमाय फेनाय एक्टिंखौ दे आं दायो माबानोसै मोसानोसै आरोना दे जुमाय फेनाय मोनबाय लोगोफोर आंनि आया दायो बिराद दुखुनि बाथ्रा आरोना जोबोद गाज्रि मोनसे मोननो नागिरदों आङो बिराद गाज्रि आंनि बादि एबारनियानि मोनसेल'खासै लोगोफोर मोनसेल'सै आरोना दायो हाबनायखौ मा नोङो मा मोनगोनथाय आयु आं बिराद एक्साइटेड जाबाय लोगोफोर दङ गागोन लोगोफोर दंफां गाखोनाय मोनदों आरोना बियो स' नायलांबाय थादो स' लोगोफोर आं दंफां गाखोनोसै खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया फेमिलि दायो जोङो दंफां गाखोनायखौबो फोजोबखांबाय आरो दायो आंनि बारि ना बिनि बारि नायलांदो लोगोफोर स' आंहा बिराद लोखि आरोना हाब्रु फुननायखौ मोनासै दंफां गाखोनायखौ मोनबाय अभी मजा आएगा ना भिड़ो हाब्रु फुननाय मोनबाय आंहा दायो हाग्रा फुननाय मोनबाय स' लोगोफोर बेयाव हाब्रु फुननाय मोनबाय आरोना नायलांदो नोंथांमोना दे
लाबोदो जों फुना लोगोफोर जोङो दायो फुननानै जों फुनानैसो लोगोफोर आंथ' बिराद हेपि आरोना आइ बांनो फुना दे नै बे खावले दे जोंनिसो गोसोना खावबोना कि बायदेव दे और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी हेपि होली जी हेपि होली ओइ नहर जाय हेपि होली जी मेकअप लोगो वाह क्या सीन है वाह क्या सीन है दायो नायदो बिनि मोखांखौ गाइस लोगोफोर बिनि मोखाङाव बुस्था गैला बुस्थाया माबायदि आंना गाज्रिसिन ना बिनो गाज्रिसिन लोगोफोरा नाहरदो खमायना जाबाय लोगोफोर ओरैनो बिना गाज्रिसिन आंना गाज्रिसिन खमायना हरदो आंनिबाथ' लोगोफोर बिना सिनाया गाज्रिसिन मानोना बिसोरना गोरान बिथांना गोसोम नङा लोगोफोर आंना गाज्रिसिन आंनाथ' साबोन फुवासो खारगोन ना बेनालाय ओरैनो गोजा सुबाबो खारो आंनालाय हांगार अराबो अर सावनाय ना लोगोफोर दे दायो आंनि बारि दंबावो मोनसे Oh my god बियासो माने मोखां आंनि बारि आं दायो खनसे नायदो गड मोनसेल'खासै लोगोफोर थैजाव सिख्ला गामनाय हो Oh my god आं सिख्ला गाबनो बिराद लोगोफोर सिख्ला गामनाय मोनबायहाय आङो दयनबा दाफा दयनबा सिख्ला गामनाय मोनबाय आं दायो सिख्ला गामसै लोगोफोर नायलांदो आं बिसोरनि सिख्लायाथ' गाबो नचिया आङो दायो बिसिनोसै लोगोफोर सिख्लाखौ गाबखांबाय हांगारबो फुननाय सिख्लाबो गाबनाय बेसेरा दुखुनिखौ मोनखादों आं दायो बिसिनोसै गैला नाङा लोगोफोर आंहा जेबो मोनासै आरोना हाब्रु फुननाय मा फुननाय ओमफ्राय एम्बु बारनाय मोनबाय लोगोफोर बे खाफालानो लाखिथार थेवबो खेननै खुन्थेंदों हाग्रा बारियाव खेनसे आरो नैबेयावथ' दुमफ्लाबावसो दंफां गाखोनाय लोगोफोर बिदिनो जाखानांगौ भिडिअ'आ एसेयावनो जोब्बाय बेफोरखौ फुननायावनो जोब्बाय आरोना टाइमफा लोगोफोरा जोंनि भिडिअ'खौ माबोरै मोनखो लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर आरो नायनानै इन्टारेस्ट साबस्क्राइब बेलखौ थुनायबानो जाबाय लोगोफोरा बयबो जोंनि भिडिअ'खौ नायनानै इन्टारेस्ट जादो आरो एसे इन्टारेस्ट नांनानै मिनिफादो आरोना जोंबोथ' माने बिदिनो मिलायनासो जाखादों उदै बिगुर सालायलायबाय लोगोफोर माबोरै जादों कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय जोङो दायो जोंनि खेलाखौ एसेबां फोजोबनाय जाबाय बाय बाय खुलुमबाय